हेलो लोगोफोर बरायबाय बड' जब इनफ' इउटुब चेनेलाव मागो दमासिनि गासैनिसिमबो आंनि गोसो गोरबोनिफ्राय अननाय आरो सिबिनायखौ बावहरग्रोबाय। बेजों लोगोसे आपकामिं भेकेन्सि एडुकेसन डिपार्टमेन्टआव मा दङ नोंथांमोननो गासैबो डिटेल्सखौ लाना फैबाय। बेनिखायनो भिडिअखौ नोंथांमोना जोबजासिम नायलांदो। आसा खालामो जायफ्रा चेनेलाव गोदानै फैदोंमोन मोजां मोनोबा लाइक कमेन्ट शेयार एन्ड साबस्क्राइब खालामना लानो हागोन। बेबादि जबनि आपडेट मोनबाय थानो आंनि चेनेलाव। दा बिदिब्ला जोंहा माखासे एडुकेसन डिपार्टमेन्टआव ग्रेड 4 आरो 3 ओंखारना फैथारसिगोन, एप्लाइ जाथारसिगोन। दायो लिंकआ एक्टिभ जाथ'वाखै आरो लोगोसे नोंथांमोननि फरायनाया 8 पासनिफ्रायनो गासैयावबो एप्लाइ खालामनांगोन ग्रेड 4 लेभेलाव। स' बिनिफ्राय जोंहा बोरै नायो होनोब्ला जों फैनांगोन अफिसियेल हम पेजाव। बेनो जाबाय डाइरेक्टरेट अफ हायर इडुकेसन, बे डिपार्टमेन्टआवनो ओंखारगोन नोंथांमोना ग्रेड 3 आरो ग्रेड 4। बेनिफ्राय टिचिं लाइनावबो ओंखारगोन, जेरै प्रफेसर ओंखारगोन। बेयावनो नोंथांमोना नैबे नोंथांमोना बे रिक्रुटमेन्टआव थुनाय लोगो लोगोनो जोंहा प्रसेसखौ नायनो हायो जे माब्ला नटिफिकेसन ओंखारगोन आरो मा ओंखारगोन। जेरै बेयाव ओंखारदोंमोन बेनो जाबाय प्रिन्सिपाल पस्ट ओंखारदोंमोन, गभर्नमेन्ट कलेज, बेनिफ्राय प्रभिन्सियेलाइज कलेजेस माखासे जादोंमोन ना। स' बेयाव भेकेन्सि ओंखारना फैथारसिगोन। गोबां प्रभिन्सियेलाइज कलेज जादों, बेयावनो साख्रि ओंखारसिगोन ग्रेड 4 आरो ग्रेड 3। जेरै टिचिं लाइन, बेनिफ्राय नन टिचिं लाइन अफिस स्टाफआवबो साख्रि ओंखारगोन। दा अफिस स्टाफ होनाय लोगो लोगो जेरै ग्रेड 3 आरो ग्रेड 4 ओंखारगोन। दा नोंथांमोना बे जाबाय टिचिं लाइननिखौ नुगासिनो दङ, एसिस्टेन्ट प्रफेसर बेबायदि ओंखारगोन। बिनि अनगायैबो अफिस स्टाफआव साख्रि ओंखारगोन। बेखायनो नोंथांमोना रेडि जानांगौ। आरो भेकेन्सिया जाखाजोब्बाय। दा भेकेन्सिया बेसेबां थागोन जों बेखौ नायगासिनो दङ जोबनायथिं। नोंथांमोना नायग्रोदो। दा नै अफिस स्टाफ। दा अफिस स्टाफ होननाय लोगो लोगो टिचिं लाइन नङा बियो। नोंथांमोना बे अफिस स्टाफआवहाय गोबां भेकेन्सि मोनगोन। जेरै नन टिचिं स्टाफआव जेरै थायो जुनियर एसिस्टेन्ट, पियन थागोन, चकिदार थागोन आरो गोबां क्लार्कआव थागोन। नोंथांमोना एप्लाइ खालामनांगोन। दा एप्लाइ खालामबा बेसेबां क्वालिफिकेसन नांगौ बेनि सायावबो नोंथांमोना मिथिलांगोन। भिडिअखौ नायलांबाय था जोबजासिम। दा लोगोफोर बेखौल' खावलायो नोंथांमोना जास्ट एप्लाइल' खालामनाङा, नोंथांमोना नाजाबाय थानांगोन, फरायनांगोन। अब्लासो एग्जामाव नोंथांमोना मोजां आनजाद होनो हागोन आरो साख्रिया जाना फैगोन। दा खायसे ओरैबायदि थायो जास्ट एप्लाइ खालामबाय, बेनिफ्राय दोनबाय, एडमिट कार्ड फैबा डाउनलड खालामबाय, एग्जाम हैबाय। नाथाय बे नङा, नोंथांमोना एप्लाइ खालामनाय लोगो लोगो आइडि मोननाय लोगो लोगोनो मोजां फरायनांगोन। अब्लासो नोंथांमोना एग्जामाव एटेम्प्ट खालामनो हागोन कुइसनफोरखौ। अके, दानिया जोंहा भेकेन्सिया बेसेबां फैगोन अफिस स्टाफआव आरो लोगोसे टिचिं लाइनाव जों बेखौ नायनोसै। फैदो गोबाव खालामलिया। दा नोंथांमोना भिडिअ नायनानै मोजां मोनदोंबा लाइक खालामबानो जाबाय आरो शेयार खालामबानो जाबाय। दानिया जोंहा बेयाव नुनो मोनदों जे लोगोफोर टिचिं लाइनाव थागोन 743 भेकेन्सिस थागोन, जेराव एसिस्टेन्ट प्रफेसर पस्टआ ओंखारथारसिगोन। जायफ्रा नोंथांमोना मोजां क्वालिफिकेसन दङ, नोंथांमोना क्राइटेरिया गोरोबो, अब्लानो एप्लाइ खालामनो हासिगोन आरो नोंथांमोना लेक्सारार एबा एसिस्टेन्ट प्रफेसर जाहैनो हासिगोन। स' बिनिफ्राय 233 थागोन, बे जाबाय ग्रेड 3 लेभेलाव, जेराव नोंथांमोना 10 पास जाथारनांगोन, HS पास जानांगोन, डिग्रि पास जानांगोन। अब्लासो ग्रेड 3 आव एप्लाइ खालामनो हायो। बेयाव भेकेन्सिया दङ 233। अके, थ' गासैबो क्लियार जाखाबाय, आसाम केबिनेटआ पास खालामजोबखाबाय। बेनिफ्राय दानिया ग्रेड 4 लेभेलाव 524 भेकेन्सिस दङ। ग्रेड 4 आव जेरै पियन थायो, चकिदार थायो, सुइपार थागोन, गोबां रोखोमनि पस्ट थागोन। जेराव नोंथांमोना प्रभिन्सियेलाइज जानाय कलेजेसफोराव नोंथांमोना एपइन्टमेन्ट मोननाय जागोन, एबा नोंथांमोना गभर्नमेन्ट कलेजाव एबा मडेल कलेजाव साख्रिखौ मोननाय जागोन। बेखायनो नोंथांमोना रेडि जानांसिगौ जे मा डकुमेन्ट्स नांगौ होनोब्ला ST सार्टिफिकेट एबा कास्ट सार्टिफिकेट थाथारनांगौ। बेनिफ्राय एमप्लयमेन्ट एक्सचेन्जखौ नांखाथारगोन, बे गैयाबा एप्लाइ जाया। बिनि अनगायैबो गासैबो इडुकेसनेल क्वालिफिकेसना नांखाजोबगौ। बेनि अनगायै नोंथांमोना कम्पिउटार सार्टिफिकेट दङब्ला ग्रेड 3 लेभेलाव एप्लाइखौ खालामनो हागोन। बाट गैयाब्लाबो खायसे पस्टआव हागोन, नाथाय नोंथांमोना थानाया जोबोर मोजां। दा बेखायनो जाय नोंथांमोना डकुमेन्ट्सखौ रेडि खालामाखै, खालामना लाखादो। स' नोंथांमोननि साख्रिया जागोन कलेज लेभेलाव जागोन। नोंथांमोना जायखिजाया कलेजाव अल आसाम नोंथांमोना एप्लाइ खालामनो हागोन आरो लोगोसे डिस्ट्रिक्ट वाइसआवबो भेकेन्सि थानो हागौ। दा जोङो नायनो हायो जे जेराव प्रभिन्सियेलाइज गोदानै कलेजेस जादों, थ' नोंथांमोना बेयावनो साख्रिखौ मोनहैनाय जागोन। दा लोगोफोर बेखिनियानोसैमोन आपडेटआ। बे पस्टआ गासैबो क्लियार जाखाजोब्बाय। नोंथांमोना थाबैनो एप्लाइखौ खालामनो हाथारसिगोन आरो जेब्ला एप्लाइ जागोन नोंथांमोना थाबैनो आपडेटखौ होगोन। बेखायनो चेनेलाव जायफ्रा गोदानै फैदोंमोन साबस्क्राइब खालामना लानो हागोन आपडेटखौ मोननो थाखाय बड' जब इनफ' इउटुब चेनेलाव।